आंनि चेनेल नायगिरि गासैबो जोंनि बर' रायजो राजाफोरनिसिम गाहाम अनसायनाय बावहरग्रोनानै दिनैनि बे फुंबिलि समावहाय नोंथांमोन बयनिबो थाखाय माखासे खौरां जथायनानै लाबोनाय जादों। नोंथांमोना जुदि गोसो गुदुंब्ला जोबजासिम नायलांनो हागोन आरो जुदि सोरबाफोर आंनि चेनेलावहाय गोदानै हाबसनफैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांगोन होननानै आसा खालामनाय जाबाय। दिनैनि सेथि आपडेट्सआव दङ आलफा प्रटक्स, जाय अरबिन्द राजखवाजों दैदेनजानाय हानजाया सुक्ति खालामबाय। बे सुक्तिखौ गोजोन मोनाखै आलफा उदांनि परेश बरुवाया। बे दलिलनि थाखाय 14 बोसोर सरकारजों सावरायनायनि मा गोनांथि दंमोन? बेयो मोनसे दुखुनांथाव होननानै बुंदों आलफा उदांनि परेश बरुवाया। क'क्राझारखौ गोजोननि नोगोर होननानै बुंनाय जायो। नाथाय बे गोजोननि नोगोर क'क्राझाराव सान्ति सुक्तिनि उनावबो खनले खनले बुथारनाय, गावथारनाय बायदि रोखोमनि दुखुनांथाव जाथायफोर जाबाय थानायखौ नुनो मोन्दों। गेरेमसा नार्जारि मुंनि ITI आव फरायबाय थानाय लाइमोननि गोथै सह'खौ क'क्राझारनि मागुरमारि साहा बागानाव मोननाय जादों। मोनथिनाय बादिब्ला बुथारजानाय लाइमोना रुफाथि नोगोर, क'क्राझार 3 नं वार्डनि होनना मिथिनाय जादों। सोर बुथारदों एबा माबोरै थैदों दासिमाव बिनि जेबो मिथिनो मोननाय जायाखै। BTRनि मानगोनां CEM प्रमद बर'आ बुंदों, 2024 मायथाइनि जानुवारि दानावनो 3000निबो बांसिन लाइमोनफोरनि थाखाय थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड साख्रिनि फोसावलाइखौ दिहुनना होगोन। बेनि अनगायैबो 141 हायार सेकेन्डारिनि साबजेक्ट टिचार्स, 1216 एलिमेन्टारि टिचार्स, 1664 secondary teachers, गासै 6000निबो बांसिन साख्रिनि फोसावलाइखौ फैगौ गोदान बोसोराव फोसावना होगोन होननानै बुंदों। BTR एकर्डनि 6.3 दफा बायदियै BTRनि सिंनि मोन 10 कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामबाय आरो आद्रा थालांनाय कलेजफोरखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामगोन होननानै BTRनि CEM प्रमद बर'आ बुंदों। जानुवारि दाननि गेजेराव इ-रिक्सा सालायगिरिफोरनि सायाव खानानै होनाय गोरा आयेनखौ बोखारनानै होआब्ला जों BPFआव जुगदान खालामगोन आरो जोंखौ नांगौब्ला गोरा आयेनखौ बोखारना हो होननानै बुंदों इ-रिक्सा एस'सियेसना। कानि हेंथायै सोमावसारदों। का नोगोरारि सोदांनाय आयेनखौ बोखारनो दाबि खालामदों AJYCPनि दाबि। সভাপতি মহোদয়ে আমাৰ আন্দোলনৰ ওপৰত আপোনালোকক সংবাদ মাধ্যমত অৱগত কৰিছে। মই কেন্দ্ৰীয় সমিতি কাৰ্যনিৰ্বাহক সদস্য হিচাপে আপোনালোকৰ সাংবাদিক বন্ধুসকলক অসম চৰকাৰ, ৰাজ্য, কেন্দ্ৰীয় চৰকাৰ এই অৱস্থান ধৰ্মঘটৰ থলীৰ পৰাই জনাব বিচাৰিছোঁ যে কেন্দ্ৰীয় বিজেপি চৰকাৰ, ৰাজ্যৰ বিজেপি চৰকাৰখনে অসমৰ খিলঞ্জীয়া মানুহৰ যি অস্তিত্ব বিপন্ন কৰিবলৈ যি কা জাপি দিব বিচাৰিছে, সেই কাখনে অসমৰ বাবে কাল হৈ পেলাই সৃষ্টি হ'বগৈ। সেইকাৰণে এই কাখন বাতিল কৰিবলৈ তথা অসম তথা উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ ওপৰত জাপি নিদিবৰ বাবে আমি অসম জাতীয়তাবাদী যুৱ ছাত্ৰ পৰিষদে সজোৰে দাবী জনাইছোঁ। আৰু 2 নম্বৰতে আমি ক'ব বিচাৰিছোঁ যে পৰিষদৰ জন্মলগ্নৰ দাবী আজি 43টা বছৰ আগতে পৰিষদে চিন্তা কৰিছিলে, পৰিষদৰ বিজ্ঞসকলে চিন্তা কৰিছে যে অসমৰ খিলঞ্জীয়া মানুহৰ অস্তিত্ব ৰক্ষা কৰিবলৈ এটাই অস্ত্ৰ আছিলে, সেই পাত হৈছিলে অসমত আন্তঃৰাজ্যিক পাৰপত্ৰ প্ৰৱৰ্তন কৰা তথা ইনাৰ লাইন পাৰ্মিট প্ৰযোজ্য তথা ইয়াত প্ৰৱৰ্তন কৰিবলৈ যুৱ ছাত্ৰ পৰিষদে দাবী জনাইছিলে। কিন্তু আমাৰ এই ন্যায্য দাবীটো কেন্দ্ৰীয় চৰকাৰে হওক বা ৰাজ্য চৰকাৰে গ্ৰহণ নকৰিলে আৰু তেওঁ নকৰাৰ ফলত আজি অসমতে খিলঞ্জীয়া মানুহৰ অস্তিত্ব বিপন্নৰ পিনে আমি আগবাঢ়িছোঁ। সেইকাৰণে আমি অসম জাতীয়তাবাদী যুৱ ছাত্ৰ পৰিষদে কৈছোঁ যে আমি কোনো ৰাজনৈতিক বিজেপি বা কংগ্ৰেছ বুলি নহয়, কাৰণ ভাৰতবৰ্ষত বিজেপিয়েও শাসন কৰিছে, কংগ্ৰেছেও শাসন কৰিছিলে। সেইকাৰণে আমি চৰকাৰবোৰক ক'ব বিচাৰিছোঁ যে বিজেপি কংগ্ৰেছ বুলি নহয়, অসম তথা ভাৰতবৰ্ষত বহু ৰাজনৈতিক দলে শাসন ব্যৱস্থা কৰি গৈছে, কিন্তু অসম তথা উত্তৰ পূৰ্বাঞ্চলে এই সমস্যাসমূহ যি সমাধান কৰিবলৈ আমি দাবী জনাই আহিছোঁ গণতান্ত্ৰিক আন্দোলনৰ মাধ্যমে, কিন্তু আমাৰ দাবীসমূহ তেওঁলোকে, ন্যায্য দাবীসমূহ তেওঁলোকে কিন্তু আজিলৈকে সমাধান কৰিবলৈ চেষ্টা কৰা নাই। মোটামুটি শোষণ আৰু লুণ্ঠন কৰিবৰ বাবেহে তেওঁলোকে ইয়াত সদায় ৰাজনৈতিক স্বাৰ্থত সদায় অসমৰ খিলঞ্জীয়া মানুহক ব্যৱহাৰ কৰি আহিছে।